हाय लोगोफोर आंनि आर'नाइ चेनेल नोंथांमोनखौ बरायलायबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं दिनै गोदान भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर बे भिडिअआनो जादों नैबे पावार बेन्डआ डुप्लिकेट लोगोफोर बे पावार बेन्डखौ आं ट्रेनाव बायदोंमोन डुप्लिकेट माल नैबे डुप्लिकेट पावार बेन्डखौ माबायदि डुप्लिकेट बानायो लोगोफोर बे पावार बेन्डआ माबायदि डुप्लिकेट जायो एबा माबायदि डुप्लिकेट बानायो बिसोरो जेनेबा कम्पानिया माबायदि डुप्लिकेट बानायो नोंथांमोन आं दिनै बेखौ फारि फारि खिन्थालांगोन लोगोफोर माबायदि डुप्लिकेट बानायो नोंथांमोननो खेवनानै खिन्थाजोबगोन आं लोगोफोर लोगोसेयैनो बेखौ माबायदि रिपेयारिंबो जोङो बानाय जेनेबा जोङो माबायदि रिपेयारिं बानायफिनना लानो हायो नोंथांमोन आं दिनै बेखौ रिपेयारिंबो बानायना खिन्थागोन लोगोफोर लोगोसेयैनो बेखौ माबायदि डुप्लिकेट बानायो नोंथांमोननो आं दिनै फारि फारि खिन्थालांगोन लोगोफोर अब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै ना मा बुङो भिडिअआ नैबे पावार बेन्डनि बागैनो जागोन आरो दिनै लोगोफोर नैबे डुप्लिकेट पावार बेन्ड माबायदि बानायो लोगोसेनो रिपेयारिं माबायदि बानायो नोंथांमोन आं दिनै फारि फारि खिन्थालांगोन लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो पावार बेन्ड बाहायखायो नोंथांमोना नायना लादो माबायदि डुप्लिकेट बानायो जों बाहायनाय पावार बेन्डआ डुप्लिकेट जायो बांसिनानो अबावबा ट्रेनाव फाननायफ्रा बांसिनानो डुप्लिकेटखा लोगोफोर नोंथांमोना बायना दै ट्रेनाव जानला मोनला नायालासिनो बायनाङा नै आंबो डुप्लिकेटसो मोनदों नोंथांमोननो माबायदि डुप्लिकेट बानायो बिसोरो नोंथांमोना आं दिनै खेवनानै फारि फारि खिन्थानोसै आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो नायलांदो नायनानै नोंथांमोना बुजिना लादों आरोना लोगोफोर माबायदि डुप्लिकेट बानायो लोगोसेनो आं बेखौ रिपेयारिं बानायफिनना लागोन मोजां बानायफिनना लागोन बेयाव आं बेटारिफोर सोगोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअनि गेजेरजों नुलांबाय थाखासिगोन गोबावथार जाबाय लोगोफोर आं भिडिअ बानायहा दिनैसो बानायलायबाय लोगोफोर अब्ला भिडिअखौ नायलांदो लोगोसेनो जायफोरानोखि आंनि चेनेलाव गोदान एबा आंनि भिडिअखौ नायजेनदों अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो अननानै मा बुङो एसे भिडिअ बानायफिननो गोसो होनायदो अब्ला फैदो भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नै गोदानथार एकदम गोदान नुवाखै नै लोगोफोर एकदम गोदानथार सोर मा बेखौ बेबायदि साननो नांगौ नङा होमबा ओमफ्राय नै आं दा खेवनानै नोंथांमोननो फारि फारि खिन्थानोसै आं खेवखाबायमोन आरो नैफोरखौ खेवखाबायमोन आं खेवनानै नुनानै ओमफ्राय नोंथांमोननो भिडिअ बानायना खिन्थानो साननानै आं दा भिडिअखौ बानायबाय आरोना लोगोफोर जाहाथे नोंथांमोना थगायजाया नै लोगोफोर बेनि एमएचखौ नायलाय नै लोगोफोर बेसेबां होनाय दं बाब नङा होमबा लोगोफोर नै बाब ओमफ्राय आं दा नोंथांमोना खेवना खिन्थानोसै नै गिलिराबो गिलिरथार एकदम मोजांथार बाब देन्जार स्पेसियेल बाब कालारफ्राबो नुवाखै होनबा एकदम गोदानथार गुफुर ओमफ्राय आं दा खेवनानै खिन्थानोसै सिङाव मा मा दं नायलांदो नोंथांमोनाबो लोगोफोर मा बेटारि दं बेयाव दै लोगोफोर ओमफ्राय आं दा बेखौ खेवना लानोसै आरामसे एरख'जोबना लानोसै आं आं खेवखाबायमोन आरोना लोगोफोर दहाय नै लोगोफोर नुबायना पावार बेन्ड सिङाव मा दं लोगोफोरनि नाय पावार बेन्डआव मा दं नैनि एडप्टरा बेफोर लोगोफोरनि सिगां जेबो गैया नै लोगोफोर नाय बेटारियाबो नायलाय मानि लोगोफोर नै बेटारिया नै लोगोफोर सामसुंनि बेटारि बोराय गारनायसो खर'नि कन्ट्रलाराबो गैबावा नै लोगोफोर नायनाय नै बेयावदि मोनसे कन्ट्रल थायो नङा होमबा लोगोफोर बे कन्ट्रलाराबो गैबावा ओमफ्राय नै नायदो पावार बेखिनिल' नै लोगोफोर बेखिनिल' नै पावार बेन्डआव बेखिनिल' नाय बेटारिया नायनो लोगोफोर नाय बेटारिया मबाइल बेटारि मबाइल बोरायनि बेटारिसो नै लोगोफोर नै सामसुंनि बेटारिसो ओमफ्राय नाय लोगोफोर बेनि एमएचआ बेसेबां नै बेसेबां थायो लोगोफोर सानना नायलाय नै बे बेटारिनि एमएचआ बेसेबां थायो नाय बाब बेसेबां थायो बे बेटारिनि एमएचआ सामसुंनि लोगोफोर सिगांनि सामसुंनि नायनाय सामसुंनि बेटारिसो नङा होमबा लोगोफोरनि नाय बेनि एमएचआ र' नायनां लोगोफोर बेसेबां दं बेयाव नैलाय लोगोफोर नाय एमएचआ नै लोगोफोर बेनि एमएचआ नैबे बे बेटारिनि एमएचआ नै लोगोफोर नाय 2600 एमएचआ ओमफ्राय बेयाव लिरदों नै लोगोफोर नाय बेयाव लिरदों नायदो नै लोगोफोर नाय बा होमबा सानदो नैबे बेटारिया लोगोफोर मबाइलखौ चार्जखौनो होनो हाया एन्ड्रइड मबाइलखौ चार्जखौनो होनो हाया मानो होनबा बेनि एमएचआ गैथारा नै लोगोफोर नाय बेसेबांल' होमबा जोंनि मबाइलनि बेटारिया बेसेबां 4000 जाहैखायो 4000 5000 जाहैखायो अब्ला नैबे 2600 2500 हमदो नङा होमबा 2500 जों जोंनि 4000 4500 5000खौ होनो हागोन नामा लोगोफोर सानना नायलाय लोगोफोर नोंथांमोना सोनोनो हाया लोगोफोर जास्ट ओरैनो नोंसोर बायजेननाय समाव ओरैनो हाबनाय देखायफ्लागोन ओमफ्राय हाबा लिजि एकदम लिजि हाबानो चार्जआनो
अब्ला नै लोगोफोरनि बेनो नोंथांमोना आं खिन्थाबाय लोगोफोरनि बेल' ओमफ्राय नै लोगोफोर बिसोर माबायदि खालामदों नैबे बेटारियाथ' एकदम 100 ग्रामबो गैया नालाय लोगोफोर एकदम गिलिरथ' नङा नालाय ओमफ्राय बिसोर मा खालामखो नै नायदो गिलिर जानायनि हाखौनो बेसेबांबा सोना होबाय नै हाना आथाना माथाय नै नाय आथाया हाया जास्ट बिराद गिलिर आरो नै नाय बाब हाया नै नायदो नै नाय आथाना मा हाथाय जायखिजाया गिलिर बुस्थु आरो ना नै नाय थिखांनायबा गिलिरथार बेखौ होआबा जुदि एकदम रेजें सानगोन ना नङा होमबा नै बेयावलाय मा रेजें दं मा बेसेबां नै मिसिङा नै बेनो मिसिङाथ' बे नोंखागौ नङा होमबा मिसिङाथ' बे नोंखागौ मिसिङा बेनोखा ओमफ्राय खिन्थु बेटारिया नाय डुप्लिकेट बिसोर लिथियाम बेटारि सोनांगौमोन लोगोफोर लिथियाम बेटारि सोनांगौमोन नै मा बेटारि दं नायलाय लोगोफोर जेबो खामानि गैया लिथियाम बेटारि बेबोथ' लिथियाम बेटारि होमबाबो नै नाय फुराना मबाइलनि बेटारिखौसो दं अबाव जानो बियो नङा होमबा लोगोफोर बेफोरबायदि मोनब्रै मोनबा 10थासो होनाय बायदि खोथा गैयामोन मोनसेल' होदों लोगोफोरनि नाय अब्ला आं दा बेखौ ओरैबायदि खालामसै लोगोफोर नायदो नोंथांमोना लोगोफोर बेफोरबायदि एखे आं मोनथाम मोनब्रैसो दाजाबदेरनोसै बे बेटारिना लोगोफर नोंथांमोना बायनो हादे लोगोफोर नोंथांमोना खिन्थाखाबाय ट्रेनफ्राव जुदि बायदिसिना फानदोंबा बायनो हाया लोगोफोर मानो होनबा नै नाय डुप्लिकेट वान टाइम इमान गिलिरलाय मानो नांगौ नङा होमबा नै गैला नाय मा होमबा लोगोफोर नै नाय हाया गैलाबो रेजें नै गैला ओमफ्राय बुस्थुआनो नाय नायदो नै बेसेबा गिलिर बुस्थु सोना होदों नोंसोर नायलाय नै एसे सालाद ओइ जोंनियावदि लोगोफोर सोरबाफोरदि बे गामि गामि फैनादि मबाइल बेटारि बोराय बायदिसिना नागिरफैयोदि बेनि थाखायनो नागिरफैयो लोगोफोरनि नाय नै बेफोरबायदि बेटारिखौ सोरबाफोर हरलाबायसिना मबाइल बोराय नागिरलाबायनानै बेफोरनो बेटारिया बेफोरनो नोंसोर गामिफोरजोंदि मबाइल बोराय बायदिसिना नागिरफैयोदि लोगोफोर मबाइल बेटारि बोराय बायदिसिना बोराय नागिरफैयो नै बेनि थाखाय नागिरफैयो लोगोफोर बुजिबायना लोगोफोरनि नाय बेनि थाखाय नागिरफैयो ओमफ्राय आरो बेखौनो जोंनो फानहरफिनसिगोन डुप्लिकेट बेटारिखौनो अरिजिनाल होननानै बिनि दामा सानना नाय बेखौनो 1000-1500 लायो बिसोर नङा होमबा लोगोफोर होमबा जों नायदो मा दं बेनि बेटारि दामा बेसां गोदान बेटारियाव बेसां लायो लोगोफोर नायलाय बियो 1000 लागोन नामा बियो लोगोफोर नाय इमान 1000-1500 गाहामथ' लानायानो नङा बेफोर बेटारिया गोदानावबाबो आरो बे सेकेन्ड हेन्ड डुप्लिकेट बावसो नङा होमबा नैबे कन्ट्रलार मा बेसेबां लागोन 250 लागोन आरो हायोबा नङा होमबा लोगोफोर जेबो खामानि गैया नै ओमफ्राय लोगोफोर हाया नैबे हाया बेसेबा गिलिर बे हानि थाखायसो गिलिर जादों ओरै नायबाथ' नै अजनानो गैया लोगोफोरनि नाय 100 ग्रामल' जागोन ग्रोब होमबा मानसिफ्रा थिखांना नायगोन ना लोगोफोर बेखौ थिखांना नायगोन अजनानो गैया साननानै बेटारियानो गैया नङा होमबा ओजों बेटारियाबो दं नै नाय बुस्थुआ नैसो गिलिर खालामग्राया नै हायासो खामानि गैया अब्ला आं दा लोगोफोर बेखौ गारहरबाय मानो होनबा एबार लोगोफोर आं ओरैबायदि खालामसै लोगोफोर बेखौ नायदो बेफोरबायदि बेटारि आं मोननैसो लगायदेरना होनोसै बिनि उनाव मोजां खामानि होसिगोन आरो ना लोगोफोर नै नाय आङो नै एक्सट्रा बेटारि बेफोरबायदि बेटारि आं बोराय नागिरना लाबाय नै लोगोफोरनि आं बेखौ कानेक्ट खालामखादों आरो ना प्लासजों प्लास माइनासजों माइनास खालामखाबाय आं कानेक्ट आं दा ओमफ्राय नै बेफोरबायदि नैबे लाभानिमोन आरो ना नैबे लाभानिमोन ओमफ्राय नैबे बेटारिया नकियानिमोन आं दाजाबबाय बाखि बेटारि गैबावला लोगोफोर नैफोरखौबो दाजाबनो होनबा हायोमोन आं दाजाबथ'ला ओमफ्राय जुदि नेक्स्टआव आरो एसे खामानिया जुदि लिजि जायोबा आं दाजाबबावगोन ओमफ्राय जास्ट नै बेटारि मोननैखौ आङो दाजाबना कानेक्ट खालामना होनाय नायनोसै आरो ना थरथामजों आरो गोसो जायोबा आरो बुरजा खालामनो गोसोबा नैफोरखौबो होबावगोन आं लोगोफोर नैफोरखौ होजोबगोन आं एकदम ओमफ्राय बेटारि दंसोबावो आंनाव माखासे फुराना बेटारि नैयावबो नैफोरावबो दं बेटारि नै नाय बेफोरबो नकियाफोरनि बेटारि बेफोरबो जायो लोगोफोर नैबे कन्ट्रलारखौ बोखाबावदों लोगोफोरनि नाय सानना नाय नैबेनिया बेटारिनि नैबे खर'आव थानाय कन्ट्रलार गैबावा बेयाव नाय नैफोरबायदिया नैफोरबायदि हाथाया गैबावा बे हाथायनि गोजौआव कन्ट्रलार थायो लोगोफोर बे कन्ट्रलारा गैबावा आरो ना लोगोफोर बे कन्ट्रलारा गैबावा नैबे सिगांनो गैबावा बे गैबावा ओमफ्राय दा आं दा बेफोर बेटारिफोरखौ दाजाबजोबगोन आरो ना नैखौ नायग्रोनो आं मोननै दाजाबनानै नायग्रोनो आं माबायदि खामानि होयो खामानियाथ' होखागोन ओमफ्राय नैफोरखौ दाजाबदेरबावोबा आरो जाबावगोन पावारफुल लोगोफोर नङा होमबा आं जुदि गोसो जायोबा ओइ बेटारिफोर नागिरफैनायाव बेफोरखौनो लांसिगौमोन बिसोर लोगोफोर नागिरफैयोना बेटारि बोराय बायदिसिना बेफोरखौनो लांनानै नै एखे नै नाय बेखौनो होसिगौमोन ओमफ्राय जास्ट नोंथांमोनाथ' ट्रेनफ्रावथ' ओरैनो नाया होमबा बे चार्ज लगे सोना नायफ्लानानै चार्ज लादों आरो ना जेनेबा ओरै खारफ्लासिगोन ओजा नारनोनो हाला चार्जखौ होनोनो हाला दसेनो ओमफ्राय डाइरेक्ट सिगनेल देखायसिगोन दसे गोबाव थानानैनो ओमफ्राय बिसोर बुंफ्लासिगोन एसे लगे सिगनेल देखायबा बुंफ्लासिगोन बेयाव चार्जआनो गैया होनफ्लासिगोन नैबेयाव पावार बेंकआव चार्ज गैया चार्ज होबानो जागोन होनफ्लासिगोन बेथ' नायबाय थाला नालाय दाम खमावनो मोनदों जासिगोन जेनेबा बेफोरखौ बिसोरो एकदम हरलाबायसिगोन बेफोरथ' मोजाङा सानना नाय बेफोर मोजाङाखौ माने 2000-1500 नङा होमबा 1000 बेफोरखौनो हरलाबायसिगोन 500-600
500 600 700फ्रावनो हरलाबायसिगोन सानसिगोन मानसिफोरा बाब एकदम दाम खमावनो मोन्दों एसेबां एमएचनि नाय बाब एसेबां एमएचखौ आं इमान दाम खमावनो मोन्दों सानसिगोन बेफोरबायदि आरोना ओमफ्राय दा आं नै नाय नोंथांमोना जास्ट बायनाङा जि बायना लोगोफोर नोंथांना सेन बायदिसिना बायना नांगौ ब्रेन्डेड बायखा दखानाव होमबाना सिन्था गैया गेरेन्टि माल नै नाय आं दा नैखौ दाजाबदेरदों ओमफ्राय आं दा नै प्लासजों प्लास माइनासजों माइनास खाहोसिगोन आरोना लोगोफोर नै प्लासजों प्लास बख'बाय माइनासजों माइनास बख'बाय नायनाय ड्रन नै नाय जाबाय ओमफ्राय आं दा बेखौ जालायनोसै नै जालायहोग्रा मेसिनजों आं दा ओरै जालायहोना लानोसै नै एखे नै प्लासजों प्लास माइनासजों माइनास आं जालायहोना लानोसै नैयाव आरामसे ओरै ओमफ्राय बेटारि आंना थरथामसिगोन आं खामानिखौ नायनोसै ओमफ्राय लोगोफोर बेसेबां नारनो हायोबा बेसेबां चार्ज होनो हायो जुदि होनो हायाबा आं आरो दाजाबबावगोन लोगोफोर नाय नैफोरखौ दाजाबबावगोन बेसेबां दाजाब गोसो दाजाबनो हायो नै नाय जायगाथ' दंखायो होना हो ओमफ्राय आं दा दाजाबनोसै आं जालायहोना लानोसै लोगोफोर नै लोगोफोर आं दा बेफोरखौ गासैखौबो बेटारिफोरखौ जालायहोना लाजोब्बाय ओमफ्राय नोंथांमोना नायदो नै आं बेटारिखौ जालायहोना लाबाय बेटारि आङो दा मोननै दाजाबदों ओमफ्राय मोनसेखौबो जुदि माबाबा आं दाजाबबावगोन खम जायोबा ओमफ्राय नै नायदो लोगोफोर नोंथांमोना आं चार्ज होनानै देखायनोसै आरोना दा कमप्लिट जाजोब्बाय ओमफ्राय नै नायदो आं दा मबाइलाव चार्ज होना नोंथांमोननो खिन्थानोसै जागोन ना जायाखै अब्ला नोंथांमोना नुलांसिगोन नै लोगोफोर नायदो आं दा चार्ज होना नायनोसै मबाइलखौ नै नायदो लोगोफोर गोजौआव नै मबाइला चार्ज लाबाय अब्ला नोंथांमोना मिथिखाबाय लोगोफोर माबायदि बानायो पावार बेंकखौ लोगोफोरनि नायदो जाबायानो लोगोफोर नोंथांमोना आं दिनै बेखौनो खिन्थाबाय आरोना लोगोफोरनि नायदो डुप्लिकेट बेटारिखौ आं सोलायजोबना होबाय ओमफ्राय नायदो नै लोगोफोर चार्ज लाबाय आरो बेखिनिखौ नोंथांमोना आं दिनै बानायना खिन्थाबाय लोगोफोर नै मिसिङाथ' नायदो नोंथांमोना फिसाथार मिसिङा बेखिनियानोमोन लोगोफोर नेक्स्टआव लोगोफोर आं नोंथांमोननो एक्सट्राके पावार बेंक बानायनानै खिन्थागोन आंनो एक्सट्रा बानायगोन लोगोफोर मेसिनखौल' बायगोन ओमफ्राय बेटारिफोर बेलेग बेलेग लगायजोबगोन आं लोगोफोर एक्सट्रा लोगोफोर बानायगोन आं पावार बेंकखौ नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ नेना था लोगोफोर आं बेलेग मडेलनि पावार बेंक बानायगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ आं बानायना खिन्थागोन नोंथांमोना फारि फारि मेसिनखौ आं बेलेग बायगोन ओमफ्राय बेटारि बेलेग लगायजोबगोन आं लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना नायदो बेसेबां पावार बेंक खालामनो हायो नोंथांमोना नायबानो जाबाय नेक्स्ट भिडिअआव आं नोंथांमोनो मोजां बेलेग एक्सट्राके आंनो बानायनाय जेनेबा पावार बेंक बानायना खिन्थागोन लोगोफोर भिडिअनि गेजेराव नोंथांमोना बानायना लानो हागोन लोगोफोर अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनिया नोंथांमोना आं दिनै बेखौनो खिन्थाबाय लोगोफोर बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन ना लोगोफोर